बाक्सानि खमलाबारियाव गार्जा फोरबोजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबो फालिदों। सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय खमलाबारि गामि गोदो गोदाय समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो साननैनि हाबाफारिजों गार्जा फोरबोजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। दिनै बे फोरबो फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै बुलुर गेलेनाय गुबुन गुबुन गेलेमु आयदा गामिनि बैसोगोरा बोराय बुरै सुबुंफोरनो गांफा गांफा आर'नाइ होनानै मान बावनाय आरो बैसागु मोसानाय बायदि हाबाफारिखौ लाफादों। फोरबो फालिथाय समाव खमलाबारि गामिनि आफादगिरि सुनिल महिलारि, नेतारि लकेन सिंह दैमारि, गाहाय दौरि देबेन बर' आरो गामिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लादों होननानै फोरमायदों। बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलसिम जोंनि खमलाबारि गामि आफादनि जानानै आङो बे गावराजानि दौरि महरै गिबि गिबियाव खुलुमनाय बोसोर गोदाननि अननायखौ बावहरग्रोदों। जोंहा दिनै जोंनि खमलाबारि गामिया गोदो आबै आबौनि दिननिफ्रायनो जोंनो बे गावराजा फुजा फोरबोखौ दिन्थिलांदों फालिनानै। थिग बेबायदिनो जोंबो प्रत्येक बोसोरावनो गाजा गोमजायै सानसे साननैनि हाबाफारिजों बे गावराजा फोरबोखौ जों फालिनाय जायो आरो फालिबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो देग्लायनि बोसोर गोदानखौ लानानै जाहाथे बोथोर गोदाननि गुदुं गोसा बावै बाथा लोमजानाय साजानाय खिसावनाय गोबासावनायनिफ्राय राहा रैखा मोननो थाखाय बोथोर गोदानाव जों गावजों गाव माब्लाबा सानस'रोङियाव मिथिरोङियाव लोंना जानायनि गेजेरजों हयथ' जों माब्लाबा गावजों गाव एना एनि साव साफोन होलायनाय बेफोरनिफ्राय जों मुक्ति मोननो थाखाय जोंनि गामि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा आइ आफा गथ' गथाय बिदा फंबायमोना बयबो जाहाथे देग्लायनि बोसोर गोदानाव जेबो खैफोद आफोद बिफोद गैयालासे जाहाथे आलो गोजोनै बयनिबो न'खराव सुख सान्थि रायजो मोनजायो बेखौ हास्थायनानै जों प्रत्येक बोसोरावनो बे गावराजा फुजा फोरबोखौ जों फालिबोदों आरो मा। थिग बेबायदिनो जोंबो दिनैबो जों गाजा गोमजा गामि दरसेनो जानानै जों बे साननैनि हाबाफारि लानानै दिनैनि बे गावराजा फोरबोखौ फालिदों। दा जोंहा दहाय फुंबिलिनि 9 बाजिनाय लोगो लोगो जोंनि गावराजा फुजा फोरबोआ जालांबाय। जाय गावराजाखौ सिबिनानै जोङो हाजासे खैफोद आफोद दुखु दाहानिफ्राय राहा मोनबोगासिनो दं आरो राहा मोनबाय थागोन। आरो बेबायदिनो जोङो गाबोननि दिनाव जोङो थिग बेलासिनि 4-5 बाजिसोनिफ्राय जोंहा मोनसे संसारि बोथोरनि जा गुदुं गोसा बावै बाथा लन्थि बेरनाय लोमजानाय बायदिसिना बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोङो फेल साजायनानै जों बे खालाय दैफोन सुवा सुथि जायगायाव दाथासे होननानै जोङो बे सैथोनि देब देबि जायखौ संसारि भगबती होनो बिथांखौ जों फेल साजायनानै बिदाय होयो। फोरबोआव जोङो माने गोदोथ' जों बेखौ आबै आबौनि दिननिफ्राय नुबोदोंमोन। दाउ बोरमा बायदिसिना माने जिब जुनार बोलि होनानै बे फुजा होबोदोंमोन आरो जेरै गावराजों बोरमा दाननानै फारौ जरासे हाथारनानै थिग बेबायदिनो जोंहा बोरमानि गखाय दङ बेयाव जों थै होआमोन। थैनि अनगायै जोङो बेहाय गुफुर जरासे फारौखौ सेथारनानै जों बेखौ जिउखौ फोजोबनानै बेखौ दान होयोमोन। आरो बेबायदिनो जोंहा गावराजानो जोंनि बे गामियाव हयथ' बोसोराव बोसोरसे मानियाव जोंनि मानसिफ्रा अनेक रोखोमनि देश बिदेशाव खामला मुजुरा मावनानै थाहैयो बायदिसिना साख्रि बाख्रियाव थाङो बयबो गावबा गाव खामानियाव थाङो। हयथ' बेयाव माब्लाबा जों जाला लोंला खालामफ्लाङो माब्लाबा माबा मोनसे जों गाज्रि लामायाव थांफ्लाङो। बेबायदि सानसु मिथिस'यै जोंनि आन्दोआव जाना थानाय बे खालाय दैफोरखौ थारस्रांनाय जायो दाउसा मासे बोलि होनानै। दा बेखौनो जों माथ्र बोलिखौ सोलायनानै जों बेखौ बोरमानि जायगायाव फारौ जरासे उर'नि होदों आरो सेथारनानै जेराव गखायनि नामाव होयोमोन बेखौबो जों उरानि होबाय। आरो जोङो बे खालाय दैफोर थानायनि मुङाव जा दाउसा मासे बोलि होयोमोन जों बेखौबो दानिया बिबारजोंनो जों दाउसा मासेखौ उर'नि दान होनानै जोङो बे गावराजाखौ फालिबोदों। आरो बेबायदि फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि बे खमलाबारि गामिया हयथ' दिनैसिम रंजा बाजायै जोङो संसार जाबोनो मोननायखौ नुदों आरो बेबायदिनो जों संसारखौ जालांगोन। ओरैनो खमलाबारियाव 196 बेबायदि जोंनियाव न'खर दङ आरो मा बै 146 घर
जोंनि बे खमलाबारियाव न'खर दङ जों 196 घर जोंनि खमलाबारियाव दङ जों बेखिनि रायजोआ प्रत्येक बोसोराव साननैनि हाबाफारि लानानै बे गाव राजा फुजा फोरबोखौ जों फालिबोदों गासिबो रायजोनो ज' फैनानै हेफाजाब होनानै न'खराव जियानो मावाथो जियानो खालामाथो जि नेमजों सिबियाथो मानो जों बे गाव राजा फोरबोआव जोंहा गासिबो ज' गाजा गोमजा जों बेखौ फालिनाय जायो आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय दा जोङो गोबां बोसोरनो आबै आबौमोननि दिननिफ्रायनो बे फोरबोखौ फालिनाय जायो आरो बे फालिनायजों लोगोसेनो जों गासैबो खौसेखौ हास्थायनानै बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै गामिनि जिथु बैसोगोरा बिफा सोमोन्दोनि बिदा सोमोन्दोनि बिथांमोनखौ जोङो उन्दैया गेदेरखौ मान होनाय हाबाफारिखौ लादों दा जोङो दरसेयानो बे खमलाबारियानो जों बाथौखौबो गंसेयानो खुङो आरो बे गाव राजा फोरबोखौबो गंसेयानो खुङो बेहाय जोङो आलासि महरै लिंनाय जायाखै मानो होनब्ला बे बोथोराव गावबा गाव गामियावनो बे फोरबोआ थायो दिनैनि समाव रायजो राजाखौ बेखौनो खावलायहरो जे जों बर' हिसाबै बे फोरबोखौ बयखौबो खावलायनो थाखाय आङो फालिनो थाखाय आङो खावलायदों आबै आबौआ जेब्लानिफ्रायनो फालिबोबाय दं बेखौ जों रावबो थि समखौ लिरना दोनाखै बेखायनो आंबो दिनै बुंथिनो हाया बे जों साननैनि हाबाफारि लानाय जादों दिनै गिबि सान गाबोननिखौ फेल फासायनाय होनना बुङो फोरबो जोंहा गाहाय दौरि दङ बिथाङा बुंगोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन